बैसागुनि जौ संदों रायजोफोर नायदो जोंहा मावबाय जोंना मेदामा एमाव नाफुदों ओंखायनो मोनाबाय नालाय जोंहाथ' सुहोनो टाइम गैया ओंखायनो फांखाजोंसो मावबाय नै थान्दा खालामदों गुसु खालामदों एमावखौ जुमायखौहाय नायदो मेदामा जोंना नै माबागासिनो दं एमाव फुनदों एमाव जौ बानायनो नागिरदों बैसागुनि थाखाय नायलांदो नोंथांमोनहा दाबो एमाव होआखै एमाव माबादों सिफ्रुदों एमाव सिफ्लेदों फुनाखै दाबो जौ संनो नागिरदों बैसागुनि फांखा नुबाय फांखाजों सुखायो गुसु खालामबाय फांखाजों गुसु खालामबाय नै आवलायगासिनो दं एमाव होथ'वाखै लोगोफोर एमाव होनो नागिरदों खायसे एमाव होनो नागिरदों होथ'वाखै एमाव होआखै प्लास्टिकबो गैया नालाय बेंगालराव सिमावनो लागायबाय बिसना सादोरावनो नायदो दे एमाव होजेनदो एमाव फुनबाय बे बिरखारजोबगोनसो दा मामा फांखा होयैनो एमाव होजायोलै बे उरायलांजोबगोनसो रोंखाया नायदो एमाव होबाय नै आंनावसो फैजोबदों नैलाय एमावा नैलाय नै आंहा माबा केमेरा हमग्रा जादों आंनावसो मेंख्ल' फैजोब्बाय मोखाङाव आरो एमाव होबाय बैसागु कारेक्ट टाइमाव जों मोनलोंला थारमाने जोंहा सुथि गैया नालाय खामानि मावो नालाय जोंना रबिबारावसो जासिगोन पार्टिया बाखि दोनथ'नानै लागावनोसै बाखि दोनथ'नोसै बाखि दोनथ'नानै जानांसिगोन माथो उफाय खामानि मावनानै जाफैनाय मानसिफोर ओमफ्रायसो सुथि मोनो मालाय जायगायाव फैनानै जाबायना एसे आवलायदो खालामबा थाइसे बावदो थाइबेसे जाखो थाइथाम होनबाय आवलायबाबोसो जानांगौलै आवलायगोनब्रा आवलायगोन एसे खामानियानो गैया मिथिबाय सोरबा हौवा मानसिया जुमाय सङो नामा हौवा हिनजाव जानायावलाय हौवाफ्रा जाया आरो हिनजावफ्राल' जायो होमबाबो बे खामानिया हिनजावफोरनिब्रा हिनजावफोरनि बेलाय हौवाफ्रा मावनानै जाहोनांगौखा मा हिनजाव मा हौवा बेलाय
आवलायदो आक्रमण खालामदो दाबो जायाखै बाकेटाव सोना दोनसै एबासिनो बाल्थिं लायनि आं लोगोफोर बाकेट सासे उन्दुबाय नै जोंना मेदामा बेयाव सोना दोनगोन नायखादो बे सोद' जाबायलै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ रायज्लायनोबो रोङा